दुलाराय बर' हारिया दिनै खौसेथिनि ध्वनिजों बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बोखांनायनि थाखाय खौसे जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि UPPL आरो BPFनि जा सावरायनाय बे सावरायनाया सोलिबाय थानाय समावनो गोबां जोंनि गोदोनि लोगोफोर जेरै जोंना मेथाइया आंनि गोदोनिनो लोगोखामोन जों बैसोआव गेदेर उन्दैबाबो जोङो जयैनो सिगांनिफ्रायनो दङमोन दा स्ट्रंलि जोंखौ बर' हारिखौ दैदेननायाव हेफाजाब होनो थाखाय बिथाङा आवगायबोदों गतिके गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिया सोलिबाय थागोन जिहेतु नुनो मोनदों हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो बुंनाय नुनो मोनदों जे बियो बिथांमोननि थाखाय सेमि फाइनाल होननानै बुंदों माबोरै निश्चय मा सेमि फाइनाल बियो बिथांनि थाखाय सेमि फाइनाल मानोना BPFआ जोबस्रांखाबाय हाग्रामानि अनगायै BPFआव रावबो गैलिया साफ्रोमबो BPF लिडारानो दिनै खौसेथिखौ लुबैनानै हांखुर जादों जाय हाग्रामाया बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया हाग्रामानि दिनावनो बर' हारिया गावस्रा गुस्रा जादोंमोन हाग्रामानि दिनावनो बर' हारिनि गेजेराव ब्लाडशेड जादोंमन हाग्रामानि दिनावनो जोंनि बर' हारिनि सिनायथिया जोबनायनि लामायाव फैदोंमोन बेखौ साफ्रोमबो BPFनि लिडाराबो मिथिखागौखाय दिनै हाग्रामाखौ नागारनानै BPFनि दैदेनगिरिफ्रा गावस्राबोजोब्बाय जायनि थाखाय हाग्रामानि थाखाय बियो सेमि फाइनाल नङा फाइनाल मिन्स इन फिउचार हाग्रामाया मानसि हिसाबै थागोन खिन्थु BPF दोलोआ हाग्रामानि थाखायदि थागोन बे माने बुंनो थाङोब्ला लाथिख' जाना फैगासिनो दं MP बिसायख'थियाव बिथांमोना आनअफिसियेलि देरहादों होननानै बुंदों थारैनो अफिसियेल आनअफिसियेल बेफोरबायदि थायो नामा अफिसियेल बेखौ बिथाङा हयथ' मरेलि बुंदों जानांगौ मानोना मरेलि सोरबा मानसिया थामथि गोहोआ बर' हारिखौ डिभिजननि थाखाय इनकारेज होयो थिग बेफोरबायदिनो थामथि गोहोआ हाग्रामाखौबो निस्सय इनकारेज होदोंमोन जे बर' हारिखौ नोंसोरो थुब्ला थुब्लि खालामना लाखिबाय था जों नोंथांनो बेसेबां सहाय नांगौ सहाय होगोन होननानै आंनि साननायाव आंनि मोन्दांथियाव हयथ' बिदिनो जादों जायनि जाहोनाव बिथाङा मरेलि गावखौ देरहादों होननानै सानदों खिन्थु फिजिकेलि बिथाङा जेननायखौ गनायनानै लादों 70 मोनसे जादों जे कंग्रेसआव 70 BPFआव 70 नोंथांमोना मा मिसना मा नोंथांमोना थोंजोङैनो जुदि बुंनो थाङोब्ला आउट अफ 2,17,000 पपुलेशन इन सिडली चिरां सिडली समष्टि 31 सिडली समष्टि बेवहाय कंग्रेसआथ' दिनैनि दिनाव बर' हादोराव बर' हालामाव बर' रायजोआव माने जोंनि बैराथिया खुसिजों जेब्ला मा होनो गयनि दनाखौ लानानै हौवा गोदान हिनजाव गोदानखौ बरायनायाव मोसानायाव हाद्रि बिरफुङो बर' हारिनि गेजेराव कंग्रेसआ बिरफुंनानै जोंनिफ्राय बर' हारिनिफ्रायनो जानगारलांनाय मोनसे पार्टिसोखा बेवहाय 60-70नि बाथ्राखौ मानो बुंनो नागिरदों आं मिथिया बिनि उनाव आं दहायनो बुंखाबाय हाग्रामाया दोबैनाय सान बायदि जानानै फैबाय गतिके मोनसे समाव इसोरा बिथांनो आशीर्बाद होदोंमोन 17 बोसोर सासन खालामनो दायथ' होदोंमोन बे 17 बोसोराव बिथाङा कमप्लिटलि बर' हारिखौ धंस खालामदों बिथांनि थाखायनो बर' जोनोम जादों BLT NDB मोनसे समाव मिसआन्डारस्टेन्डिं जालायदोंमोन साहा सोनाब सानजा खोला रानलायनाय जादोंमोन बेनि थाखायनो हाग्रामाया अबंलावरिनि आरो बर' हारिनि साव नांनायखाय दिनै जोबस्रांनाय लामायाव फैबाय मा बुंगोन दे नोंथांमोना बे समाव मोनाबिलियावबाबो जगदान जागोन UPPLआव जोङो बे UPPL पार्टिखौ जों मोजां मोननानै फैबाय सोरनिबा आसि थुनायाव नङा सोरनिबा थोनहरनायाव नङा सोरनिबा हांख्रायनायावबो नङा जों गोसो जानानैनो जों फैदों फेरेंगा सारखौ बै फैगोन 25 मायथाइयावहाय जिहेतु इलेक्सन जानो फैगासिनो दं फेरेंगा सारखौनो जों देरहाहोफिननो होननानै जों फैनाय जाबाय थांखिया मा मावनो हागोन नोंथांमोननि थाखाय UPPL सरकारा मावनायाथ' जिखुनु एसे एनै मावगासिनो मावाखैथ' नङा जिखुनु बे मा होनो मोनथाम मोनब्रैसो लामा जानाय जाबाय सथ' मथ' माबा माबि मोनलाबायगासिनो दं सिगां समाव BPF दैदेननाय सरकार बिसोरना जेबो मावनो हायाखै BPFआबोथ' मावाखै होनद्रायलाबोथ' जानाय नङा मावबाय एसे मावनाया
जेनेबा एसे हान्था मेला लामा सामाफोरखौ नोंथांमोननि गामियाव डेभेलपमेन्टआथ' नैबे दा ओरैहाय मोनसे लामा मावबाय जिथु जानाखि दा फैबाय थागोन बे समनिफ्रावहाय मावबावगोन नामा जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो दिनै साबैसे जगदान जादों बेयावथ' 15-16 जनसो बादि जों न'खर मोनथाम मोनब्रैसो ज' जानानै जों फैबाय बेसेबां गोबाव दं नोंथांमोनाव आद्रा थाबावनाय दंनायाथ' दङ मथा मथि बांद्राय गोबांबो गैला फैजोबसिगोनानो फैनाया बिसोरो दाथ' मा बुंनो हागौनो जोंबोथ' रायलायनायगोन मा बुङो सिडलिउफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेसेबां आसाबादि देरहानायाथ' सिगांनिफ्रायनो जों नुबोखाबाय देरहानायाथ' देरहाबोबाय थाखादोंआनो बिपिएफआथ' दा सिखारफिननायनि राहाखौनो जों नुहुराखिसै बेखौ साननानै बेखौ नोजोर बोनानै जों फैनाय जाबाय इउपिपिएल सरकारजों